खुलुमबाय। दिनै 3 फेब्रुआरि 2024 सुनिबार। गुरगावनि फारुक नगर सुंदरपुराव सासे आइजोनि गोथै सहखौ फिसायनि न'निफ्राय बोखांनो हादों आरो आइजोनि गोथै सह खाथियाव आइजोनि फिसाया जौ लोंनानै जिरायनानै थादोंमोन। थैनाय बिसिनि मुङा जाबाय पुनम, 22 बोसोर बैसोनि आरो बिनि फिसायनि मुङा जाबाय मांगातराम, 35 बोसोर बैसोनि। मांगातरामजों आरो पुनमजों थांनाय 2015 मायथाइयावनो जुलि जादोंमोन। नाथाय बिसोर सानैनि गेजेराव माखासे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जाबाय थायोमोन। रिपर्टनि बायदिब्ला पुनमनि फिसाय आरो बिखुनजोआ पुनमनि नखरनिया हाबानि समाव जेबो धोन सम्पति हरफानायनि जाहोनाव इनभाइटेसन खालामबाय थायोमोन। उनाव पुनमनि नखरनि मानसिफोरा बिसा न'आव थांनायावसो गासैबो जाथाया सोराङाव फैदों आरो उनाव पुनमनि नखरनि मानसिफोरा बुथारनाय केस होनायनि उनाव पुलिसा सौहैनि सिगां पुनमनि फिसाय मांगातरामआ स्पटनिफ्राय खारखोमा लांदों। बे समाव मांगातरामखौ पुलिसा एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। सासे बास ड्राइभारआ सा 60 पेसेन्जारफोरखौ रैखा खालामदों। उरिष्यानि बालासराव सासे बास ड्राइभारआ बास सालायबाय थानाय समाव हरखाब हार्ट एटेक जादों। नाथाय बिथाङा थैनायनि सिगां बासखौ साइडआव लाखिनानै गासै सा 60 पेसेन्जारफोरखौ रैखा खालामनो थाखाय लामानि साइडआव लाखिनानै थैदों। जेब्ला बासखौ लाखिदों अब्ला लोगो लोगोनो बास ड्राइभारआ थैदों आरो बे बासआ वेस्ट बेंगलनिफ्राय उरिष्यायाव गंसे मन्दिराव थांगासिनो दंमोन। थैनाय बास ड्राइभारनि मुङा जाबाय शेख आख्तार। एडाल्ट सावथुन, गाज्रि सावथुन आरो माखासे जाथावै सावथुन नायनायनि थाखाय फिसाज्लाखौ बिफाया बुथारदों। महाराष्ट्र रायजोनि सलापुराव बिफाया गावनि फिसाज्लाखौ बिसनि मुलि दौनानै बुथारनानै फिसाज्लानि गोथै सहखौ ड्रेनाव गारना दोननायनि उनाव पुलिसजों हमजादों। जाथायखौ नायबिजिरनायनि उनावसो पुलिसजों बिफाया हमजादों। फिसाज्लाया मबाइलाव एडाल्ट सावथुन बा गाज्रि सावथुन नायनायनि जाहोनाव आरो फरायसालिनिफ्राय फिसाज्लानि सायाव कमप्लेन फैबाय थानायनि जाहोनाव बिफाया बे जाथायखौ इनाय खालामदों। हमजानाय बिफानि मुङा जाबाय बिजय बाट्टु, दर्जिनि खामानि मावो आरो बुथारजानाय फिसाज्लानि मुङा जाबाय बिशाल, 14 बोसोर बैसोनि। बिशालआ फरायसालियाव गोबां दाय मावोमोन आरो न'आव थाबाबो गाज्रि सावथुन नायबाय थायोमोन। बेनिखायनो बिफाया बे जाथायखौ खालामदों। आसाम आरो त्रिपुरा बर्डाराव आसाम पुलिसा अपारेशन खालामनानै गंसे ट्राकनिफ्राय 50 लाख रांनि 274 केजि गान्जा हमदों आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 2 दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय दीप कुमार हाजं आरो राजीव कलिता, सानैबो बक'नि थागिबि। काछार जिल्लानि सिङाव थानाय सिलचरनि बाद्रिघाटआव गंसे नाम्बार प्लेट गैयै ट्राक गारिआ लामाजों थाबायलांबाय थानाय 3 सुबुंखौ हरखाब सौनानै जाब्रबथाय खालामनानै जोखोम खालामदों। जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय रिजकु उद्दिन, तानु मिया आरो रिता बेगम। उनाव लकेलनि मानसिफ्रा बिसोरखौ रैखा खालामनानै सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जादों। नाथाय 3बो गाज्रि कन्डिशनाव फाहामथाय लाजागासिनो दङ। इउपिपिएलनि दैदेनगिरि बिरदाव मुसाहारिया हिन्जाव थानानैबो हिन्जाव गैयै बायदि। इउपिपिएलनि दैदेनगिरि बिरदाव मुसाहारिया जेसुया समफ्रामारि, कास्टम बसुमतारि आरो प्रहलाद बसुमतारिनि सायाव गाज्रि मुं सुनानै बाथ्रा बुंनायनि सायाव बेरेखा जेसुया समफ्रामारिया फिन जाथाय होफिनदों। दिनैसिमाव बिथांहा हिन्जाव दंब्लाबो हिन्जाव गैयै बायदि। दिनै मैयानि अखानायै जि इउपिपिएलनि जयनिं जादोंमोन, बे जयनिं जानायावहाय 24 जन बिथांमोना डिक्लेयार होदों। बे डिक्लेयार होनाया नंगौ 24 जनानो, जाय बिथांमोना दिनै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैदों होननानै बुंदोंमोन। दिनै बे मोनफ्रोमबो निउसावदि हगारदों जयनिं जानायनि, बे जयनिं जानाय हगारनायावहाय बिथांमोना जयनिं जानायनि खुनु मानसिनि महरखौ नुनाय नङा। गतिके बिसोरो आंजों रायलायदोंमोन जयनिं जानो होननानै, बिपिएफआव हाबनो होननानै। नाथाय बिसोरो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव बिसोर जयनिं जायाखैमोन, जास्ट रायलायदोंल'मोन। खिन्थु दिनै बिसोरो मा खालामदों, इउपिपिएलनि मानसिया इउपिपिएलखौनो मैया जयनिं खालामनानै बिसोरो माला सोनायखौ जों नुनो मोन्दों। गतिके जोंनि बिपिएफ दोलोआव बिसोरो बुंबाय थायो जे बिपिएफनि मानसिया बिपिएफआवनो हाबो होननानै। नाथाय दिनै जों प्रुफ गावसोरखौनो जों नुनो मोन्दों, इउपिपिएलनि मानसिया इउपिपिएलआवनो हाबनायखौ जों नुनो मोन्दों। आरो मोनसे खोथाया जादों जाहैबाय, दिनै
बिथांमोना बुंबाय थायो 20 जनब्लाबो हाजारनि खोथा बाहायो। दिनै बिथांमोनाव जुदि 10 जन मानसि हाबोब्ला जोंनाव 100 जन फैयो। बिथांमोनाव जुदि 40 जनब्ला जोंनाव 400 जन फैयो। अनेक डिफारेन्स। आरो दिनै बे बाथ्राखौनो आं दिनै बुंनो सानबावो जों जे बिरदाव बिथाङा सासे साख्रिवाला मानसि। दिनै बिहा राजनितिकजों जेबो मोनसे सोमोन्दो लानो मोन्थाय गैयामोन। दिनै बियो जोंनि बिटिआर सरखार जेब्लानाखि सरखार जादोंमोन बे समाव बुंदोंमोन जे जाख्ल'नाय गैया होननानै। दिनै बेखौ लानानै बिरदाव बिथाङा दिनै सासे साख्रिवाला मानसिया दिनै राजनितिक लेभेलाव थानानै बिथाङा दिनै बेले बेजे रायजो राजानि सायाव दिनै गोबां खामानि मावगासिनो दं जों बेखौ नुनो मोन्दों। दिनै आरो बिथांनि जि साख्रि मावनाय बे मावनायनि बेलायाव जोंनि बिटिआर सरखारनि दैदेनगिरिफ्रा बेखौ एक्सन लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला सासे मानसिनि दारै जोङो गोबां रायजो राजाखौ जोङो आन्दो खालामनो जों साना। दिनै बेखौनो आं बुंनाया बेनो। आरो मोनसे खोथाया बेनोबाव 2 नाम्बार पइन्ट दिनै सासे बिरदाव मुसाहारि बिथाङा दिनै गावनि फेमिलियावनो दिनै गोरोबनाय गैया बेहा, अब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन? दिनै आङो खोनाबायबो आरो आंनो खोन्थाहरबायबो दिनैसिमाव बिथांहा हिनजाव दंब्लाबो हिनजाव गैयि बायदि। दिनै गावहा दाबसे हिनजाव थायो दाबसे। अब्ला गावनि न'खरावनो बिहा मोनसे मिलायनाया गैयाब्ला बियो रायजो राजानि थाखाय मा मावगोन? आरो 2 नाम्बार पइन्टआ जादों जाहैबाय दिनै बिरदाव मुसाहारि बिथाङा दिनै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि बिथाङा माखासे दावराव दावसिखौ आङो बे बुस्थुखौबो आं खोनानो मोन्दों। अब्ला दिनै इउपिपिएलनि जि मावग्रा सोद्रोमाजों सोद्रोमा जुदि दावराव दावसि जुदि बिदि दङब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन? दिनै जिसिया सुमफ्रामारिया दंफां मावो होननानै बिथांनि सायाव मा प्रुफ दं? मा प्रुफ दं? बिथाङा एभिडेन्स देखायनो हागोन आंनो। दिन्थि रायजो राजाफोरनो आंखौ दंफां मावो होननानैहाय। सानसे समाव मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावनो हागौ। बेखौ जोङो अराय सम जोङो बेखौ सोरबा रायजो राजायाबो गोसोआव लाबाय थाया। गतिके दिनै आङो बेखौनो सोंनो सानदों बिरदाव मुसाहारि नोंथां, दिनै नोंथाङा नोंथांनि जायगायाव दिनै जिसुया सुमफ्रामारिया हाबनानै रायजो राजानि माखासे खामानि मावनांगौ दिनै मावगासिनो दङ। सोरबा बेमार आजार जादों बेयाव दिनै आं थांनानै आङो नुजानाय आं थांसे थाङोब्लाबो दिनै आं सहाय होयो। दिनै नोंसिनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै मा मावदों? सोरबा गैयै मानसिनो सहाय होनाया मा जिसुया सुमफ्रामारिहा दायनिगिरि जायो नामा? अब्लाथ' नोंसिनि राजनितिकनि दैदेनगिरिनि बायदिब्ला सोरबा गैयै मानसि खाना खुजा लेंग्रा बबे मानसिया थैजोबनांगौसो बेखौसो जों सानो, जोंनि रायजो राजाफ्रा सानो। दिनै जुदि नोङो बिरदाव नोंथाङा जुदि नोंथांनि सायाव बेसेबां सापर्ट दङ आरो जिसुया सुमफ्रामारिनि सायाव बेसेबां सापर्ट दङ, 13 होन 14 होन, जुदि नोङो आंजों जुदि चेलेन्ज लादोंब्ला बा आंजों जुदि नोङो चेलेन्जनि बाथ्रा बुंदोंब्ला बा आंनि खामानि मावनायखौ नोङो जुदि सोंखारिदोंब्ला सोरनिबा सिगाङाव ओंखारनानै नायब्लानो जाबायना। बेखौबो आं नोंजों चेलेन्ज लायो। आरो नोंनि जि साख्रि मावबाय थानाय बे साख्रि मावबाय थानायखौ जुदि बिटिआर सरकारा जुदि एक्सन लायाब्ला बेखौ जिसुया सुमफ्रामारिया एक्सन लानो थाखाय दिनै थियारि जागासिनो दङ। नोङो जुदि मोजां मावनो गोसो दंब्ला माव, आरो जुदि मोजां मावनो गोसो गैयाब्ला नोङो बेनिफ्राय नोङो रिजाइन हो। नङाब्ला नोंनि साख्रिबो थांगोन आरो राजनितिक केरियाराबो नोंहा बरबाद जागोन। बेखौ दिनै आं नोंनि सायाव गोख्रोङै सोंखारियो। दिनै आरो माखासे रायजो राजानि सिगाङाव आं बेखौनो बुंबावनो सानदों। दिनै दाख्लैनि जेब्लानाखि उदालगुरि हादानाव जाय बिथांमोना दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जाय रेन्जारजों दिनै खर' बुख्लाजानाय जानानै थांबाय, दिनै बिसोरो गावसिनि थानाय जि जायगा बेवहाय हुलुस थुलुस दिनै जानानै थांबाय। नोंसोरो सासे चिरां दुवारनि सासे प्रेसिडेन्ट जालायनानै बेवहाय नोंसिनि मोखांखौ दिनै मानो मिडियानि गेजेरजों नुनो मोनाखै? दिनै रायजो राजाखौ नोंसोरो मानो अनसायनो रोङाखै? दिनै नोङो सासे सानै मानसिनि खोथाखौ लानानै बा सोरबा नोंसिनि सासे दैदेनगिरिफोरनि खोथाखौ लानानैहाय दिनै रायजो राजाफ्रा बेसेबां खस्थ' मोनगासिनो दङ। दिनै जोङो सासे बिपिएफ दोलोनि मानसि जानो हागौ, अब्लाबो सोरबा इउपिपिएलनि मानसि, सोरबा बिपिएफनि मानसि, दस्रा अन'बर' मानसिफ्रा दिनै माबा मोनसे खैफोदाव गोग्लैयोब्ला जोंनि बिखायाव दिनै सु हाबनाय बायदि खें मोनखांफैयो। दिनै नोंसोरबायदि सासे जाख्ल'नाय दैदेनगिरि थायोब्ला दिनै जोंनि समाजा माब्लाबाबो डेभेलपमेन्ट जाया। निस्सय बियो गोग्लैसोनाय रासिनसो जागोन होननानै जों सानो। दिनै बेनि थाखायनो आं दाख्लैनि बे जेब्लानाखि पाब्लिक जाय मानसिया दिनै जेलाव दङ, दिनै बिथांनि थाखाय नोंसोरो मानो सिन्था खालामाखै? नोंसोरो जुदि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनो गोसो दङब्ला दिनै बियो मानि थाखाय जेलाव दिनै थांनांगौ गोनां जादों? दिनै बिथांमोना दिनै बेसेबां खस्थ' जायो, बिथांमोना दिनै बेसेबां मानि
हादानाव दानानै दिनै बिथांमोना बिसिबां संसार जागासिनो दङ बिसोरनि थाखाय नोंसोर मा सिन्था खालामदों दिनै सेलेखानि नोंसिनिनो UPPL सासे दैदेनगिरि बै समाव जेब्लानाखि बिटिआर सरखार जानानै फैदोंमोन बेवहाय बिथांमोना स्पेस होयै होयै दिनै बिथांमोना दिनै मिटिं खालामदोंमोन जाय बिथाङा दिनै सासे पेरालाइस जानानै दङ बिथांनि सिगाङाव थांनानै आङो बिथांजों मोजां गाज्रि सावरायनानै फैदों बिथांनो आं थाइसेब्लाबो आं अनसुंथाइ होबोदों दिनै बे बाथ्राखौहाय दिनै नोंसोरो सासे दैदेनगिरि प्राइमारि ब्लक डिस्ट्रिक्टनिफ्राय थांदों खिन्थु दिनै बेनिहाय थाइसे थाखा होआखै होननानै दिनै आं खोनानो मोनदों अब्ला नोंसोर सासे दैदेनगिरि थानायाव दिनै बेफोरबायदि बेमारि मानसिया दिनै मानि थाखाय दिनै बिसिनियाव गोग्लैसोना जानांगौ जानानै फैदों दिनै बेफोरबायदिखौ दिनै बुंनो थाङोब्ला गोबां दङ दिनै सोरबायदि लिडारा माबायदि केरेक्टाराव दिनै सोलिनानै दङ दिनै नोंसोरसो नुगासिनो दङ दिनै तास गेलेयो जुवा गेलेयो माबा कास्टमनि बाथ्रा दिनै फलानि बाथ्रा दिनै बेखौ बुंनो थांगासिनो दङ दिनै कास्टम बिथांनि खोथाखौबो आं दिनै बुंनो सानो कास्टम बिथांनि फादारा जाहैबाय सालाखाथिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिनि बिमाया जाहैबाय बाक्सानि दिनै बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानैहाय दिनै जोंनि BTCखौ बासायनो थाखाय दस्रा डिस्ट्रिक्टनि जानो हागौ अब्लाबो बिथाङा दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिफायानो जुदि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानै बिथाङा BTCखौ बोरै बासायना लाखिनो हागोन BTCनि माखासे सेन्टिमेन्टआ बिथांनि सायाव दङ 15 बोसोर बिथाङा दिनै आबसुआव खामानि मावनानै थांदों जुदि गोनांथि गैयामोन बिथाङा दिनै मोनसे आबसुनि संग्राम खालामनांगौनि दिनै प्रहलाद बिथाङा दिनै आबसुआव दङमोन मानसिफ्रा बुंनो हागौ प्रहलाद बिथाङा बिदि खामानि मावनानै दिनै आबसुनिफ्राय होखाजादों होननानै निस्सय माबा मोनसे दुखु मोननायनि थाखायसो खिजान प्रहलाद बिथाङा दिनै ओंखारदों दिनै आबसुआ जुदि मोजां मावनायमोनब्ला दिनै UPPL सरकारा जुदि मोजां मावनायमोनब्ला दिनै UPPLनिफ्राय दोलो मानसि फैनाय दोलो लाख मानसि फैनाय बेफोरबायदि खामानिया दिनै जानाय नङामोन दिनै बेनि थाखायनो आं बेखौनो बुङो नोंसिनि फिखुंनि जिनिरखौ नायग्रो अब्लासो नोंसोरो माखासे मालायनि फिखुंनि जिनिरखौ नोंसोरो सिनायनो रोंगोन एक नाम्बाराव बिरदाव नोंथाङा नोंथांनि फिखुंनि जिनिरखौ नाय आरो मालायनि फिखुंनि जिनिरखौ नोङो अब्लासो नों सिनायनो रोंगोन एक नाम्बाराव नोंनि न'खरावनो नोंहा मिलायनाय गैया नोंनि गामिनि मानसिफोरखौ दिनै BPF दोलोआव जयनिं जानो जिसुया सुमफ्रामारिया लाबोगासिनो दङ नाय नोङो हमथानो हायोब्ला हमथा जुदि नोंखौ मोजां मोनोमोनब्ला दिनै बे नोंनि उसुं खाथिनि मानसिया दिनै BPF दोलोखौ जिसुया सुमफ्रामारि दिनै होसोबोनाय नङामोन दिनै फैनाय नङामोन नोंखौ जुदि मोजां मोननायमोनब्ला दिनै आं बेखौनो बुंनो सानो जिसुया सुमफ्रामारिया जि खामानि मावदों बेखौ रायजो राजायासो मिथियो दिनै नंगौ आं माबा मोनसे बिजनेस फिसा मावो आरो आं माबा मोनसे खामानि मावो दिनै बेफोरबायदि थाखा फैसाखौ दिनै जिसुया सुमफ्रामारिया बुथुमनानै दोनाखै निस्सय रायजो राजानि थाखाय दिनै माबा मोनसे सुबिदायावहाय दिनै जिसुया सुमफ्रामारिया दिनै सहाय होदोंब्लाबो दिनै आं दुगा गावखौ बुंनानै लायाखै मोनफ्रोमबो निउसाव नोंसोर नायनो हागोन जिसुया सुमफ्रामारिया आं उमुगाव बेमारिनो बिदि होदों आं उमुग बेमारिखौ बिदि सोखादों होननानै दिनैसिमाव बुंना लानाय दिनै निउसाव नोंसोर नुनो मोनाखै नोंसोरबायदि फिसा मोनसे खामानि मावनायावनो दिनै जोङो बिदि खामानि मावदों होननानै दिनै नोंसोरबायदि जों बुंनो थाङा आरो जों बुंनायबो नङा दिनै आं बेखौनो बुंनो सानदों दिनै जि आंनि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ आङो अरायसम आङो रायजो राजाजों मावगोन आरो रायजो राजानि खामानि मावनायखौ आंखौ माब्लाबाबो हमथानो हानाय नङा आरो रायजो राजानि खामानि मावनायाव आङो अरायसम दङ आरो आं मावलांबाय थागोन आङो बायो ना जियो आंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया नाथाय दिनै थाखा फैसा दोहोन दौलत गासैखौबो दिनै आङो बुथुमनानै लानो गोसोब्ला आङो हायो नाथाय आंहा मोनसे साननाय दङ बै समाव जेब्लानाखि आङो गोबाव समनिफ्रायनो दिनै आङो भुगिनांगौ गोनां जादोंमोन गोबाव समनिफ्रायनो दिनै आङो गोबां खस्थ' मोनबोदों दिनै बे खस्थ' मोनबोनायनि जि फिथाइ मोनदों बे फिथाइयानो जादों जाबाय इसोरा आंखौ सहाय होदों मानो होननानै बुङोब्ला आंनि गैयि मानसिफोरखौ बा गोरिब गुन्द्राखौ सहाय होनायानो आंखौ गोजौ थाखोआव लांगोन होननानै निस्सय आंहा इसोरनाव फोथायनाय दङ आरो आं भगबानाव फोथायनाय दङ दिनै बिनि थाखायनो दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों जे आंनि रायजो राजानि खामानि मावनाय आरो जि थांखियाव आङो आवगायगासिनो दङ रायजो राजानि खामानि मावनो थाखाय आरो जि खामानिखौ आङो मावगोन बे खामानिखौ आङो माब्लाबाबो फावसयनाय नङा आरो आं माब्लाबाबो फावसयनायखौ आंखौ नुनो मोननाय नङा बेखौ आङो रायजो राजानि सिगाङाव बुंथिदों आरो जिखि जाया मानसिया जिखि जाया दैदेनगिरिया बेसेबां मानि आंखौ नेगेटिभ बाहाया मानो आंखौ नेगेटिभ बुङा मानो बेवहाय आंहा जि फावसयनाय गैया आरो उनस्लदनाय गैया गथिखे आङो ओरैबायदिखौल' मोनसे सानो जे जाय मानसिया आंखौ सोंखारिगोन निउसनि गेजेरजों बा सोरबा पाब्लिकआ बा सोरबा लिडारा बेयाव आं सानो जे जिसुया सुमफ्रामारि मावनाया गोजौ थाखोसिम थांबाय होननानै आं बेखौसो सानो बिनि थाखायनो आङो बेखौनो बुंनानै आरो बिदाव
मसाहारि बिथांखौहाय आङो बेखौनो बुंबाय जि जुदि नोङो मोजाङै सोलिनो गोसो दङब्ला नोङो नोंनि लामाजों आवगायबाय था आरो जुदि बिनि एगेन्स्टै जुदि आरो खामानि मावबाय थायोब्ला बिथांनि एक्सनखौ आङो पार्सनेलि आङो जिसुया सुमफ्रामारिया लागोन होननानै आं बेखौ थांखिनानै दिनै आङो दङ आरो मोनफ्रोमबो जि सोरबायदि मानसिया माबायदि कारापसन मावदों सोरबायदि माबायदि कारापसन मावाखै बेफोरबायदि माखासे डाटाया आंनि आखायावबो दङ आरो आङो बख'नो थाखाय आङो 5 मिनिट टाइम नाङा गथिखे आङो दिनैनि बे प्रेस मिट होनायनि बेलायावहाय बा नैबे रायजो राजानो माखासे बिसयखौ आङो मिथिहोनायनि थाखाय दिनै आङो बेखौनो बुंनानै आंनि बे प्रेस मिटनि जि सम बे समखौ आं बुंनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।